तिरिनि जिओ गैदारिं बेलाय खा दं थकाताम निमाके अनेक सालनिया गुलो सिनो तीनटा बिसि मिलुई कायसा तिनो गैदारिं मूलतो जे गैदारिं नि जे खरां जे मूल सामुं आबंखा सिन जे बसकां सालो सिन जे तिरमो थानि दाबि सिन बुबाग्रानि जे दाबि मूलतो गेटार तिब्रालेनो बसकां तनै सिन जे आवै मुं पान्दा आबनो रगै तिरिनि जे प्रग्राम जों दतनो साइमानो सिन तिब्रा हा गोनांगै सिनि जे बिसिङो एकमात्र चिन्ता एकमात्र लिडार दङ सिनि हानि बुबाग्रा जे बुबाग्रा साया नैया कारै कस्त खायै सिन तिब्रा सारनो साबै सिन तिब्रा सार मोथांना बागै जों जे 60 থেকে 70 बोसोराव जों बनसि दङै दं माने जों जे 60 থেকে 70 बोसोराव जोंनि सिन हावा जों कमाटे दङ जरावो सिनि सयं मता सिनि हानि बुबाग्रा फाय अंखरै सिन तिब्रा सार मोथांना बाय मात्र एकटानो खरां एकटानो दाबि সেই तिब्रा मता चेंफोरनि सिमि 30 जरा एकटानो सिन दाबि आमा गेडा तिब्रालेन माया हंके जों तिब्रा सार ताय थांलिया गेडा तिब्रालेन माया हंके जों ताय दङै मालिया गेडा तिब्रालेन माया हंके जों सिन हावा जों कमा सिनाय नै सिनि बुबाग्रा बुजिवै कस्त का सिनि खरां गोबां मा दारा सदै पिरितन हाय ताखुदे बुकसं सिनि बुस्तानि ता 1 থেকে 2 मास दिबिसिङो सिनि बुस्तां निर्वाचन फाय दङ 2023 सिनि पाइथाक सभा सिन तिब्रा सारनि कपाल सैजना सैजाया सिन तिब्रा सारनि कपाल तामंनाय सिन तिब्रा सारनि फ्यूचर तामंनाय सिनि बसापतै सिनि जे तिब्रा सारनि थिनां तामंनाय आबनो रगै एकमात्र सिनि ताबुक ता 1-2 मास दिबिसिङ सिनि कपालनि परगा सैजानाय हायसे नों आं थांतामा दंनाय नों आं एकहांगाके जों पुजु दङ जों बिसास दङ जों दियाते जों जयिंनाय तिब्रा मथा कप्लाय मायागलो सिन दाबि जों केला तिब्रालेन मजों तुबै रे भाय जों तिब्रा सारनो सिनै सिनि पुजि दङ हायसे ताबो गोबां मा दल दङ गोबां मा पार्टी सावो सरकार जों फासिनाय ताब सिपिएम रो सावो जों लेतेसो फासिनाय आमरा आइतासि देशे एनजि सावो केमना आइबा लिसन जाकनो तिब्रा मथा लगे एलायन्स সেই কংগ্রেস বসাও আমরা এপতাসি দেশে কেমনে তিরা মথা লগে এলায়েন্স যে কংগ্রেস পার্টি মহারাষ্ট্র পার্টির জায়গায় রহকা যে সিপিএম সরকার 60 থেকে 70 বছর আমি মহারাষ্ট্র হাইনা সামাং রাজনীতি তিনি সেই কংগ্রেস হন্তং সেই সিপিএম হন্তং তিনি মহারাষ্ট্র এখন তরফে গাইবা দंबायो ताङै जों थानसालि बागै তিনি गोबां पार्टी किरिसाखै তিনি যে মহারাষ্ট্র এখন তরফে ফাইबायसि সেই বিজেপি পার্টির বসাও 60 ফাইনাপো 2018 সারা দুনিয়া একঙ্গै तिब्रालेनि मुंगै आईपीएफ तिनि ठगाय मुंनो तयै 2018 बो 60 तो बिमाया बरक ताबक दिबो ताय तो लामा करियासि 2023 एकमात्र लामांनाय तिब्रा मथा सारा केबो सरकार खायनिया तिब्रा मथा दंनाय बुबाग्रा दंनाय नों आं एक दंदे जों जयिंनाय जों कप्लायनाय जों सिनि हा किफले माने हायसि बुबाग्रा दंता जों कुल किरना करे बुनि लगे बीजेपी थैरां कुड़ी दंगै मानो बेयाव सिनि लगे बुबाग्रा दङ बुबाग्रा सावो बननांगे आनियागो रां गरै बि राजबारि फालिरनाय बिनि सम्पति फालिरनाय बुबाग्रा सावनि साइ दङके आंनि जिबोतनि आरो पासाय सावो तिब्रा सार मोथाङा नांखांके महाराज राजबारि फालतै आंबो आनि सम्पति फालनाय जों नेतारा असे सम्पति फालनाय नांगे जों लामाव दंनाय हावा दंनाय बेयाव जोंनि हाकि फिलतुमनाय हायसि आमसिखौ साविनो बुबाग्रा आइलकथों तिब्रा मथा वाइटिएफ तिदाले आइलकथों हामबाय